खुलुमबाय गिबियाव आंनि गोजोन बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसामनि गभर्नर बिथाङा बिटिसिनि EM फोरनि मुं फारिलाइयाव गनायथि होबाय आरो EM जानो हानाय MCLA सोद्रोमाफोरनि मुङानो जाहैबाय मृत्युंजय नार्जारी, मुनमुन ब्रह्म, रबिराम नार्जारी, देरहासात बसुमतारी, प्रकाश बसुमतारी, पानिराम ब्रह्म, धीराज बरगयारी, बेगम आख्तार आहमेद, आगास्ता स्टिगा, गणेश कसारी, लोमस्राव दैमारी, फ्रेस मोसाहारी बिथांमोनहानो EM हाग्रामा टीम बिथांमोनहा गाबोन शपथ ग्रहण लागोन बायदि खोनानो मोनदों। दा बुंनो हाथ'वा। दा EM नेबाय थादोंमोन जोङो माला मोनगोन साफ्रोम BTC बासिया दा EM नि मुं फारिलाइखौ मोननो हाबाय। दा हाग्रामा टीमा फुरा माबा जाबाय, रेडि जाबाय। दा बिथांमोनहा BTC आव गावसिनि गोदान सरकारखौ एकदम गोख्रोङै जाहाथे बयनिबो मोजांखौ साननानै, फोरजाफोरनि मोजांखौ साननानै जाहाथे BTC खौ मोजां सालायलाङो, बेनि थाखाय बिथांमोननिसिम खावलायनाय आरो हामलायनाय थाबाय। बिथांमोना मोजां सालायलांगोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन